लोगोफोर जोंहा आर'नाइ रेस्टुरेन्टआव बेरायफैबाय अपेनिं दिनैनिफ्राय बिहिरनो टिकेट लादों टिकेट लाना बिहिरथार नै हाबबाय नै बेबायदि बायलांदो नै ओरैबायदि बिहिर नै आफा गनेशनि माबायानो ओरैबायदि मानसिखा नै हाग्रामा सारनि आर'नाइ रेस्टुरेन्ट मानसिफ्रानो ओरैबायदि मानसि आयौ ओरैबायदि मानसि ट्रेननिफ्राय ओंखारबाय नै गाखोदों गोदान गाखोदों जायगायानो गैया आरोखि ना नायलाय लोगोफोर नायलाय माबायदि ओरैबायदि बिहिर नै जेबो जायगा गैया गाखोनो नै लाबजोब नै ट्रेन माबायदि ट्रेन माबायदि नायलांदो नै वाव माबायदि मानसि नै आफा गनेशआ नै आफा गनेशआव मानसि गाखोदों ओरैबो नै ओरैबो मानसि जेथिंबो मानसि नै साइडथिंआ गारि साइडथिं ओरैबो नै ओइथिं हटेल दं ओरै नै ओरैबो नै आरो ओरैहाय नै नायनोबा नै माबायदि लोगोफोर नायलांदो नै जेरावबो देखायलांनि बबे मोनसेथिं ओरै फैलायबाय नै ओरै फैलायबाय आरो ओरै र' बैथिं थांनि बैथिं नै ओरै मोनसेथिं